खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ' आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। रायमना नेशनेल पार्कआव गल्डेन लांगुरजों लोगोसे गोबां जिब जुनारफोरा दावबायारिफोरनि गोसोखौ बोनो हादों। गुवाहाटीआव सासे आइजोआ गावखौनो फोथैनानै लादों। ढकुवाखानायाव गंसे गारियाव हरखाबै अर नांदों। इम्फल दैमानिफ्राय सिनाय मोनै सुबुंनि गोथै सह बोखांदों। गुवाहाटी नोगोर निगमा लामायाव फानग्राफोरनि हेंथायै राहा लादों। मणिपुराव गोबां बिबांनि हाथियार जब्द खालामदों। बक'आव माखासे गलाफोराव अर नांनाय जाथाय। बाक्सानि सिमलायाव थुनलाइयारि गौथुमनि 81थि जखनथाइ। साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों 54थि कार्बि आंलं जिल्ला एबसुनि जथुमाया खुंफुंजाबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। क'क्राझार जिल्लायाव थानाय रायमना नेशनेल पार्क एबा हायुङारि पार्कआव गल्डेन लांगुर दं, जायखौ बड'लेण्ड हालामनि सुबुंकर महरै मुं दोननाय जादों। 10 बोसोरनिफ्रायनो हिंसाया रायमनानि हाग्रामा आरो हाग्रानि जिब जुनारफोरखौ गोहोम खोख्लैबोदों। रायमना, जाय फोसावजानाय रिजर्व फरेस्टनि साहा बाहागोखौ आवग्रियो, बेवहाय एसियानि मैदेर, मोसा, जोमै खोबनाय लख्रा, भारतारि गौर, हाग्रानि मैसो, दागो गोनां मै, हर्नबिल, 150नि बांसिन सिख्रिफोर आरो दाउफोरनि 170 फोलेरफोर, 380 रोखोमनि बिफां लाइफां आरो अर्किडफोर दङ। रायमना हायुङारि पार्क आरो भुटाननि खाथि-खाला रैखाथि होजानाय ओनसोलफोरनि गेजेरजों मोनसे जोबोद जाथावना दावबायथाय सार्किटआ हायुङारि आरो गेजेर हायुङारि दावबायारिफोरखौ गोसो बोहोगोन, जाय खालि हाग्रानि जिब जुनार आरो साबसिन मिथिंगायारि समायनाखौल' रंजानाय नङा, नाथाय बायदि रोखोमनि आरो गाबगोनां समाजारि नुथाय आरो बिसोरनि धोनि हारिमु आरो दोरोंखौबो रंजानो हागोन। गुवाहाटी नोगोरमायाव फिन आरोबाव गावखौनो फोथैनानै लानाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला गीतानगर ओनसोलनि हाउस नम्बर 5 मनालिसा भ'टआव सनिबारनि मोनाबिलियाव लखिमपुरनि 32 बोसोर बैसोनि सासे आइजोखौ गावनि भारा न'नि सिङावनो फासि नांनानै थानाय थासारियाव बोखांनो हादोंमोन। रिपर्ट बायदिब्ला आइजोआ गावखौ फोथैनानै लानायनि सिगां दरजाखौ सिंनिफ्राय बन्द खालामदोंमोन। बे जाथायनि उनाव गीतानगर पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सौहैयो आरो गोथै सहखौ पस्ट मर्टेम आनजादनि थाखाय दैथायहरो। बबेखानि दासिम गावखौ फोथैनानै लानायनि जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखै। ढकुवाखाना ओनसोलनि किलामारायाव सनिबार मोनानि समाव मोनसे गिख्रंथाव जाथाय, जेराव गंसे साखा खबब्रै गारियाव हरखाबै अर नांनाय जाथाया सोराङाव फैदों। मिन्थिनो मोननाय बादिब्ला अर नांनायनि जाहोनाव गारिया खमैबो 80 जौखोन्दोसोआनो खामना सिलिंखार जादोंमोन। बबेखानि अर नांनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो इन्जिननि माखासे गोरोन्थिनि जाहोनावनो बेबायदि जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। जायगानि पुलिसफोरा जाथायसालियाव गोख्रैनो नुजाथि हैनानै दासान्दि बे जाथायनि सायाव नायबिजिरनो गोख्रों राहा लानायबो जाबाय। थांनाय 16 जानुवारि खालि फुंनि 9:35 रिंगासो समाव सानजें टंनि साखाथियाव थानाय इम्फल दैमानिफ्राय सासे सिनाय मोनै हौवा सुबुंनि गोथै सह बोखांनो हादों। मबाइल फरेन्सिक साइन्स इउनिट आरो एक्जिकिउटिभ मेजिस्ट्रेटआ गोख्रोङै नायबिजिरनायनि उनाव परमपेट पुलिस थानानि मोनसे हानजाया गोथै सहखौ जब्द खालामनानै जेन IMS आव दैथायहरनाय जायो। परमपेट पुलिस थानानि अफिसार इनचार्जआ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला 22 जानुवारिनि बेलासे 1 रिंगासो समसिम गोथै सहनि बिगोमा ओंखारनाय जायाब्ला गनायथि मोननाय बायदियै जोबथा बिदाय होनाय जागोन होननानै मिथिहोदों। मानोना गोथै सहखौ खावसे सेवग्लिहांनायनि जाहोनाव सिनायथिनायाव गोब्राब जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला गोथै सहनि देहायाव मोनसे स्कारि बुट जुथा, गांसे गोजा टुपि, गांसे गोजा टि-शार्ट, गुफुर जेकेट, गांसे जारोम कलार गोनां शार्ट, सोमखे लंपेन्ट आरो सोमब्रोम गाबनि हाफ पेन्ट गानदोंमोन होननानै फोरमायथिदों। गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसन एबा गुवाहाटी नोगोरमा निगमा रेहाबारियाव एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज मावख'नि साखाथियाव साखोन सिखोननि नेमफोरखौ सिमफायग्रा आरो लामायाव मुवा बेसाद फानग्राफोरनि बेरेखायै गोख्रों राहा लादों। मख'नो गोनांदि मावख'आरिफोरा साखोन सिखोन आरो रायजोआरि सावस्रिनि सायाव जिंगासिनायखौ दिन्थिनानै
ओनसोलाव साखोन सिखोन गैयै थासारिखौ नुनायनि उनाव मुवा बेसाद फानग्राफोरनि गोबां गारिफोरखौ होखारदों। बिबानगिरिफोरा बेनि बागै फोरमायथिनाय बादिब्ला लामायाव फानग्राफोरा नांगौ रोखोमनि दाखोर दाला गारनायफोरखौ गारिनि सोरगिदिं साखोन सिखोन लाखिनांगौ आरो स्वच्छता नेमखान्थिफोरखौ फालियाब्ला आरोबाव आयेनारि राहा लानाय जागोन होननानैबो मिथिहोदों। बेनि अनगायैबो गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसना बे हाबायाव गासैबो फानग्रा फालांगिरिफोरखौ हेफाजाब होनो आरो नोगोरखौ साखोन सिखोन लाखिनायाव बिहोमा होनो खावलायदों। मणिपुर पुलिसआ गोख्रों अपारेशन खालामनायनि गेजेरजों सनिबारखालि थौबुल जिल्लायाव गोबां बिबांनि हाथियार जब्द खालामनायाव जाफुंसारदों। मख'नो गोनांदि बे अपारेशन खालामनायाव गंसे सिगनेल बर' बेरेल, गंसे बानायनाय राइफल्स, गंसे अमक कार्बाइन मेगजिन, गंथाम .303 मेगजिन, गंसे HE हैंड ग्रेनेड, मोनसे डेटोनेटर, थरबा 7.62 mm गोथां गुलि, गर 6.32 mm गोथां गुलि, गरसे 9 mm गोथां गुलि, गर 4 7.62 mm खालि टटा, थरसे 80 MK1 स्मोक ग्रेनेड, मोननै स्टान सेल, थरथाम टियार स्मोक ग्रेनेड, मोनथाम TYT रेडियो सेट, मोनथाम चार्जार आरो मोनसे एडाप्टर जब्द खालामनो मोननाय जादों। बेफोर गोबां बिबांनि हाथियारफोरखौ थौबुल जिल्लानि लिंलुं पुलिस थानानि सिङाव थानाय उइसकपि ओनसोलनिफ्राय रैखाथि हानजाया बोखांनो हादों होननानै सुलुङाव फोरमायदों। बक'आव अर नांनाय जाथाय। मिन्थिनो हानाय बादिब्ला बक'आव अर खामनायनि जाहोनाव गंथाम साहानि गलाफोरा आबुङै खामजोबनानै सेवहांगार जानाय जाथाया सोराङाव फैदों। बे जाथायनि उनाव बक' पुलिस आरो अर खोमोरग्रा हानजाया खामनाय अरखौ खोमोरदोंमोन होननानै मिथिहोनाय जादों। खामजानाय गलाफोरा फारियै बक'नि काटकाटिनि देबसर राभा, बंगन बकापारानि सिद्धार्थ राभा आरो बाटसालकटनि अजुत राभानिमोन होननानै मिथिहोनाय जादों। बे जाथायनि बागै जायगानि सुबुं आरो हाथाइ आफादा माखासे दुथांफोरा गलाफोरखौ अर सावदोंमोन होननानै सन्देह खालामनाय जादों। हाथाइ आफादनि गाहाय नेहाथारि हृदय मन्थआ बे अर खामनाय जाथायाव 6 लाख रांनि सम्पथिफोरखौ खहा खालामदोंमोन होननानै मिथिहोदों। बे समाव हाथाइ आफादा बक' पुलिस थानायाव जाथायनि सोमोन्दै FIR होनानै धार नायबिजिरनो दाबि खालामदों। बबेखानि बक' पुलिसआ बे जाथायनि सोमोन्दै नायबिजिरनायखौबो जागायबाय। 6 बोसोर सिगां बाक्सा जिल्ला सालबारि महकुमानि बेन्दोंनि सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय दावथारायाव 16 जुन 2018 इं मायथाइयाव जोनोम मोननाय फुंखा थुनलाइयारि गौथुम फराय, सोरजि आरो फेहेर मोन्थोरखौ लानानै दिनै 81थि थुनलाइयारि जखन्थाया सिमला दावगाफु आफादनि बानजायनाय आरो MCLA मन्टु बर'नि गाहाय सुंथानायाव खुंफुंजादों। फुंबिलि समनिफ्रायनो गुबुन गुबुन आयदाफारिफोरजों खुंफुंजानाय बे थुनलाइयारि जखन्थाया 2018 इं मायथाइयाव लाइमोन साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि पूर्ण ब्रह्मनि मासि लानानै सामलायनायाव फुंखा थुनलाइयारि गौथुमनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरनि अनगायैबो उन्दै उन्दै इयुन जोलै लिरगिरिफोरनि खन्थाइ आवरायनाय आरो मेथाइ रोजाबनायनि गेजेरजों आब्रुथियै खुंफुंजायो। मख'नो गोनांदि थुनलाइयारि जखन्थायाव मुंदांखा लिरगिरि प्रबिन बसुमतारीनि बर'नि गोरोबथा रायथाइ बिजाबखौ बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि गबिन्द नार्जारिनि आखाइजों बेखेवनाय जायो। बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गेजेराव एबा जोंनि ओनसोलाव थुनलाइयारि सांग्रांथि लाबोनो थाखाय गामि गामि थांनानै जेब्लायबो फुंखा थुनलाइयारि जखन्थाइखौ खुंफुंहैनाय जायो आरो मोनफ्रोमबो दाननि नैथि रबिबाराव फुंखा थुनलाइयारि गौथुमनि जखन्थाइखौ खुंफुंनाय जायो होननानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो फुंखा थुनलाइयारि गौथुमनि आफादगिरि प्रबिन बसुमतारीया। बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैनो हायो फारियै बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी, ACS आनजादाव 45थि मासियाव उथ्रिसार जानो हानाय रेबेन देउरि, सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिक्रम बसुमतारी, CK गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन दखरा आफादफोरनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिमोना बाहागो लाफैनायजों लोगोसेनो ओनसोलनि गोबां मेलेमजिबि समाज सिबियारि बिथांमोना बाहागो लाफैनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैदोंमोन। साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय 18 आरो 19 जानुवारि खालारखालि सोनाब कार्बि आलं जिल्लानि 54थि कार्बि आलं जिल्ला एबसुनि जथुम्माया रामटेपि गेलेग्रा फोथाराव गाजा गोमजायै खुंफुंजादों।
दिनैनि जोबथा साननि गेवलां मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा सरगियारिया गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बर' फरायसा आफादा माहारिनि हाबा मावनाय आरो हारि रैखाथिनि बागै बेसेनगोसा बिबुंथि लाखिदोंमोन। कालियान्द्राबा ब्रह्मआ गेवलां मेलनि मासि लानानै सामलायनाय मेलाव 20 नं बैथालांसं बियाबनि MLA रुपसिं धेरनजों लोगोसे कार्बि आंलं गावखुंथाय गौथुमनिनो मावफुं सोद्रोमा फारियै रीना धेनरफि, बिलि महन काक्लारि, सोद्रोमा भुवान कुमारजों लोगोसेनो साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि फारियै डक्टर प्रेमानन्द मोसाहारि, अरबिन्द उजिर, रितुराज बसुमतारी, बारग' मावफुं सोद्रोमा शरद ब्रह्म आरो कार्बि आंलं जिल्ला बर' मोखां आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि मोनहा बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गेवलां मेलाव कार्बि फरायसा आफाद, गरखा फरायसा आफाद आरो भुजबुरि फरायसा आफादनि दैदेनगिरि मोनहाबो मैखोम बाहागो लाफादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।